हेलो रायजोफोर गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दंजोबो होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला भिडिअ स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। रायजोफोर आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरनाया नैबेसो जे जोंहा दाख्लै बावैसो एमपि देरहालांनाय बा गोदान एमपि जोंहा जोंनि क'क्राझारनिनो मानाव गेदेर जोंहा जयन्त बसुमतारी सार बिथांखौहाय माखासे पार्लियामेन्टआवहाय खुगा बेखेवनाय बा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। दा बाहाय मा बाथ्रा बुंदों बेखौ आङो ससे भिडिअ क्लिप होलांलायला होननानै आं सानबाय। नोंथांमोना हयथ' गोबांथार इउटुब चेनेलफोरनि गेजेरजों नुखाबाय बेखौहाय बिथाङा मानि बाथ्रा बुंदों। थेवब्लाबो आं एसे बुंनोसै जे बिथाङा रुपसि एयारपर्टनि बाथ्राखौ बुंदों जे बियो ओरैबायदि गोबांथार समनिफ्राय बन्द' जाबाय, नाथाय बन्द' जानायनि रिजनखौ जेबो मिथियाखै बा मिथियाखै। दा बियो थाबैनो अपेनिं जाफिनबा मोजां जागौ बा अपेनिं जाफिननांगौ होननानै बिथाङा बुंदों आरोखि। बे जोंहा रुपसि एयारपर्टखौहाय बेखेवफिननांगौ होननानै। दा बेबो मोजां जादों, मोजांनि खोथा, बेबो जोंनि मोनसे सम्पति नङा होमबा। बेबो जोंनि बिटिसिआव नायल' जाल' मोनसेल' जोंहा एयारपर्ट दङ। दा बे एयारपर्टआबो जुदि बन्द' जायोबाथ' बेयो जोंनिनो खहा नङा होमबा। बेयो जानांगौ, एबसुलुटलि बियो राइट, आं बेखौ मानियो। नाथाय आं नैबे बाथ्राखौसो बुंगोन जे बेजों लोगोसे प्लास जोंहा नैबे माखासे बाथ्राफोर जाय दंमोन बेखौ बिथाङा बाहाय सरजाबनानैब्लाबो एसेब्लाबो बुंनो हायोमोन नामा, आंना साननाया बे जादों आरोखि। जायनि थाखाय जों बेखौ एबसुनि हप होननानै बुंब्लाबो जों गोरोन्थि जानाय नङा, बा एबसुनि आसा मिजिं जायखौ लानानै एबसुआ आसा खालामनानै बा जायखौ मिजिं थिनानै एमपि देरहाहोदों बा एमपि इलेक्सनावहाय मदद होदोंमोन, बियो मा मिथिगौना रायजोफोर? थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंहा मा जायामोन? बिटिआर एकर्ड जादों नङा होमबा। दा बे बिटिआर एकर्डनि जायफोर दफाफोराव मावफुंजायै दफाफोर दङ, बेखौ मावफुंनायनि सार्थ'आव जोङो जयन्त बसुमतारी बिथांखौहाय देरहाहोथारनांगौ होननानै सानसे समाव एबसुनि जोंहा दैदेनगिरिफोरा बुंबोदोंना बुंबोआखैमोन रायजोफोर? निस्सय बुंदों नङा होमबा। दा बे हिसाबै दिनै माखासे बेफोरनि बाथ्रायाबो पार्लियामेन्टआवहाय बिथाङा खुगा बेखेवनांगौमोन आरोखि। बिनि सायावबो बा बेफोर माखासे बाथ्राखौबो लानानै बिथाङा मिथिहोनांगौमोन जे बिटिआर एकर्डआ एथ' सनाव ओरैबायदि जालांबाय, एकर्ड जालांबाय, नाथाय बे एकर्डनि जायफोर मावफुंजानांगौ दफाफोर दंबावो, दा बेफोरो थाबैनो मावफुंजायोब्ला मोजां जागौमोन। बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ जोङो बुङोब्ला हयथ' मोजां मोनगौमोन बर' रायजो राजाफ्रा नङा होमबा। दा नाथाय जोंथ' नुवाखसै बिथाङा बिनि सायाव जेबो बाथ्रा बुङाखसै। एक्स एनडिएफबिनि बाथ्राखौथ' दोनदो, जेलाव थानाय माखासे जोंहा एक्स एनडिएफबि बिदा फंबायमोननि बाथ्राखौथ' दोनदो नङा होमबा। बिनि बागैथ' सावरायखायानो, बुंखायानो। दिनैहाय मा राहाजों बख'गोन, मा राहाजों बख'वा। नाथाय बिटिआर एकर्डखौनो जुदि रायखाङाखैब्ला आरो बिसोरखौ मा रायखांनो नङा होमबा। दिनै बे मोनसे बिराद गिदिरथार माने साननो गोनां जादों आरोखि। दिनै थारैनो जोंहा दरं उदालगुरिनि सासे दङ जे एमपि, बिथांखौबोथ' जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादानो मदद होनानै देरहाहरदों बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि सार्थ'आवहाय नङा होमबा। नाथाय दिनैसिमबो जोङो सानैबो एमपिनि खुगानिफ्राय बिटिआर एकर्डनि सोमोन्दै फंसेबो बाथ्रा रायलायनायखौ जों खोनायाखै। दा नोंथांमोनहासो खोनाबायदों नामा? आंथ' मिथिया, नाथाय खोनायाखै आरोखि आं। दा बेनो रायजोफोर, माने बेफोरखौ जुदि पार्लियामेन्टआव दानिफ्रायनो एसे बुङाबा माब्लानि समाव बुंबावगोन नङा होमबा। रायजोफोर, आं बेखिनिखौनो भिडिअ खालामदोंमोन नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै। भिडिअआ गोलाव जाबाय। थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारि।